बैसागु बोथोर सौफैनायजों दाउ खौवौनि गाबनायजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा रंजाखांदों। नंगौ, अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1 एप्रिल खालारनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम खाम, सिफुं, सेरजा आरो बैसागु मोसानाय फोरोंथाय मावबादा हाबाफारि खुंफुंदों। बे फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानानै गाजा गोमजा मोसानो सोलोंगासिनो दं। बैसागु बोथोर सौफैनायजों दाउ खौवौआ गाबनायजों मिथिंगानि महरा गोदान महर लानायजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआबो रंजाखाङो। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय हारिमु नेहाथारि सनजित बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो फै खोनासंदो। रादाब नागिरि बिथांमोनसिम दिनै आं डिमाकुसि आन्चलिक एबसुनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै डिमाकुसि दख'रा एबसुनि बानजायनायाव 12 साननि हाबाफारि लादों हारिमुआरि मावबादा। बेवहाय जोङो खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो खेराइ मोसानाय बायदि बेफोरखौ लादों। दिनै 7 सानाव आगान सुरबाय रबिबारखौ बाद होनानै। जों जोंनि ओनसोलखौ नोजोर होनानै बे हारिमुआरि मावबादाखौ लानाय जादों, जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला उन्दै फंबाय बिनानावमोना जोंनि हारिमुखौ गोरायै लाखिथों होननानै जों बेखौ लानाय जादों। गेजेरजों जों बेखौनो थांखि लायोदि जोंनि बर'नि जे हारिमु, बे बर'नि आंगो हारिमुवा जे गोजोरै थांनानै थाथों होननानै जोङो बे हारिमुआरि मावबादाखौ लानाय जादों। जों आरो नुदों जे गोबां गामिनिफ्राय लोब लोब फंबाय बिनानाव मोना फैनानै जोंखौ हेफाजाब होदों आरो गोबां मोसाखावरिफोरा मोसादों आरो रोंदों, मोजाङै नुदों, जोंबो गोजोननाय फोरमायदों। जों गाजा गोमजायै बरायनो होननानै आरो जोंनि खुंथाय बैसागु खुंनो लानायाव जों बिथांमोनखौ मोसाहोगोन आरो जोंहा गाजा गोमजायै अनज्लायनायनि गेजेरजों जोङो बारहोनो थिरांथा लादों। जिहेथु जोंहा जोंनि आंगो हारिमु बेखौ जोङो फोथांनानै लानो नांगोन। बयबो हारिमुखौ गोसो होनानै जों बयबो देग्लायनि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनांगोन आरो बे हारिमुनि गेजेरजोंनो गोजोन खौसेथिया फैगोन होननानै मिजिंथिबाय। बयखौबो जोबनायाव बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ आगुयै जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनानै बयखौबो खुलुमनाय साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।